खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। मणिपुराव हिंसायारि जाथाय सानै बिजेपि दैदेनगिरिखौ दुथांफोरा गावथारदों। हायना बसुमतारी आरो सनिया बसुमतारी मोनहा ग्ल'रियास आइकन आसाम बिजाब देरहासार जानो हादों। दतमा बरागारियाव गैलनिफ्राय खहा सुफुंनायनि रांखौ दासिमबो मोनाखै। तिनिसुकिया बागिजान थानानि बेन्दोंआव खोरदैगुरि गामियाव सा 20 दुथाङा गाग्लोबदों। जरहाटनि आसाम आबाद मुलुगसोलोंसालियाव कर'नानि गाज्रि गोहोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। आथिखालाव मोनबा रायजोआव बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगोनो सा सानजा रायजोनि मणिपुराव रबिबारनि मोनायाव बिलिफांनि 10 रिंगासोआव बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय जानानै थांदों। सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा सानै बिजेपि दैदेनगिरिखौ हरनि समाव गावथारलांदों। सानैबो गावथारजानाय दैदेनगिरिया मणिपुरनि आबाद मन्थ्रिनि खाथि सोमोन्दो थानायमोन। मख'नो गोनांदि फैगौ 27 फेब्रुआरि आरो 3 मार्चआव मणिपुराव बिसायख'थि जानो गोनां। बे खाबुआवनो बिजेपि दोलोखौ मोजां मोनै सोरबा थिउरियाया बे हिंसायारि खामानिखौ मावदों होननानै साननाय जादों। क'क्राझार जिल्लानि बालाजान ओनसोलाव जोनोम मोननाय सनिया बसुमतारी आरो गेन्द्राबिल गामिनि हायना बसुमतारी मोनहा थांनाय 4, 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानब्रैनि हाबाफारिजों जरहाटआव खुंजानाय ग्ल'रियास आइकन आसाम फेशन श' बादायलायनायाव बिजाब देरहासार जानो हादों। समबारखालि हानजाखौ दैदेनलांनाय दैदेनगिरि प्रलय दत्तआ क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बादिब्ला बे फेशन श' बादायलायनायाव क'क्राझारनिफ्राय गासै 7 बाहागो लाहैदोंमोन। गुबुन रायजो आरो आसामनि गुबुन जिल्लानिफ्राय फैनानै गासै सा 300 बादायगिरिमोनहा बाहागो लादोंमोन होननानै प्रलय दत्तआ मिथिहोदों। बिटिआर ओनसोलनिफ्राय थांनानै सनिया बसुमतारीया सेथि देरहासार जानो हादों आरो हायना बसुमतारीया नैथि रानार्स आप जायगाखौ आवग्रिनो हानाय खौरांखौ रायजो राजानो फोरमायथिनो मोननानै हानजानि दैदेनगिरि प्रलय दत्तआ गावनि जोबोर गोजोननायखौ फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव गोग्लैसोनाय गामि ओनसोलनिफ्राय फैनाय गोदान आथालनि लाइमोनफोरनावबो गावबा गावनि टेलेन्टआ हाबनानै दं आरो बेखौ दिनै जों मोननो हादों। क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि गामिनि रायजो राजाया गेस पाइप लाइन होनायनि मुङाव गैलनिफ्राय मोननो गोनां धोनखौ दासिमबो मोननो हायाखै। आथिखालाव 14 दान बारलांबाय गैलजों एग्रिमेन्ट खालामनाया, नाथाय रायजो राजाया गावसोरनि मोननो गोनां धोनखौ मोननो थाखाय दासिमबो हालाय हाफाय जानांनानै खुद्रिखांदों। नाथाय गुबै मोननो गोनां धोनखौ मोनाजासे आथिखालाव सार्केल अफिसनिफ्राय 40% धोन बिलाइनायनिबो सोंलु सिखारदों। समबार फुङाव तिनिसुकिया जिल्लानि बागिजान थानानि बेन्दोंआव थानाय खारदैगुरि गामियाव धनु गगैनि न'आव थांनानै सा 20 दुथांफोरा सिखा जं थखन लानानै गाग्लोबहैदों। जाहोनाव गोबांसाया गाज्रियै जोखोम जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला रबिबार खालि धनु गगैया जायगानि हाथायाव गय बायस'नानै गुबुनाव फानहैनो थांनाय समाव माखासे दुथां सुबुंफोरा 5000 धनु गगैनिफ्राय रां दाबिदोंमोन। नाथाय धनु गगैया 5000 रांखौ होनो राजि जायैयाव बिनि गयखौ लामाजों लांनो होआखैमोन। बेवहायनो नांलाय खमलाय जानाय आरो गासैबो जाथायनि सोमोन्दै बागिजान थानायाव दुथांफोरनि बेरेखायै एफआइआर होदोंमोन। जरहाटनि आसाम आबाद मुलुगसोलोंसालियाव गासै सा 44 फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। मुलुगसोलोंसालिनि 11 आरो 12 नम्बर हस्टेलाव कर'नानि गाज्रि गोहोम गोग्लैदों होननानै मिथिनो हादों। बेनिखायनो बै गंनै हस्टेलखौ आथिखालाव जरहाट जिल्लानि खुंथाया क्वारेन्टाइन जन एबा आइसोलेसन जन फोसावबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो जरहाटनि नेशनेल इनस्टिट्युट अफ डिजाइनाराव गासै 12 फरायसाफोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननायनि खौरां मोननाय जादों। आथिखालाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो कर'नानि गाज्रि गोहोम गोग्लैगासिनो आरो सानफा एफा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं होननानै मिथिनो हादों। दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।